मा खबर नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दं जानांगौ ओमफ्राय आंहाबो दासान्दि मोजाङानो थ' दिनै जों बेरायहैगोन साहा फारसे ग्रासलेण्डआव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै Oh my god! Wow! गाइस नै ओंखारखांबाय जों थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंहा थांफाग्रा लोगोआ गरेस्वरावसो दङ टाउनाव थ' आं बेटारि गारिजों थांनो गोनां जाबाय थांगासिनो थौदो लोगोफोर दा नै आं गरेस्वर मोनफैबाय नै आंनि लोगोआ नायदो ओइ र' नै लोगोफोर आं थांगासिनो बाइकआव ओमफ्राय आंनि खानाया हामा जाजोबसिगोन गावब्रेजोबसिगोन ओरैनोबा खानाय मोखां साइजआनो गैखाया ओ भाई तेल जल्दी जल्दी भराई दो हमारा लेट हो रहा है जल्दी करो 12ता जानायखाय नावकातायाबो बन्द'आनो जाबाय जासिगोनानो नै नै लोगोफोर शुटिं खालामगासिनो मालाय नोंथांमोनाबो शुटिं खालामनो गोसोब्ला मोसानो मुसुरनो गोसोब्ला बेयाव फैनानै खालामनो हागोन नै मालाय बेयावबो गथ'फोरनि गेलेग्रा स्लाइड खालामग्रा माबा माबि बनायगासिनो लोगोफोर जों दा बाङालिपारा मोनबाय बाङालिपारा बिनिफ्राय राइट साइडआव उदालगुरि लेफ्ट साइडआव नाग्रिजुलि आइलेण्डबो दङ बरन'दि आइलेण्ड ओमफ्राय सिदाबाला बगामाथि यौ लोगोफोर जोंनिया लामाखौ मोनसिगोन बे सिदा लामानिफ्राय लेफ्ट साइडआव हाबलांनांगौ अमृतनगर होननानै दङ बिनि लेफ्ट साइडथिंनो थांनांसिगोन आंबो थांफेर मोनाखै हाग्रा गोजौ गोजौ नुहांबायानो ग्रासलेण्ड मोनसिगोननो आरो नै दै जाहा बे सालायग्राया बुंदों मा बिदि माहाय बिदि निजिरा बोहैबोनाय दै बारलांनो नांगौनो नै आरो मोनबावदों मोनसेबाव ओइ दुसलै दुस इसा दैमाफोराव जि दुगैलुगैयो आं जोंनिथिंसो थानायबा जि दुगैगौमोन सानस्रि दुगैगौमोन आं गैयिखायसो थ' नै लोगोफोर मोनबायानो ग्रासलेण्ड हाग्रा गेजेर गेजेर लामा वाह वाह क्या सीन है ना मारले हाँ
खाला Nada que. Mixing of food, ऐसा करा अगर कुछ पूरा तो करना. तो गाइस जों नै फैयै फैयै सफैबाय ग्रीनलैंड इक' मा होनो Greenland एको यायजो. गासैथिंबो ग्रीन ग्रीन एकदमबारे मा होनगोन आरोना हाग्रा बेनो जाहैबाय ग्रासलेण्ड आं दिनैसो फैदों फैफेरनो मोनाखै थ' नोंथांमोना नायदो नै बेफोरथिं नाबो सारगासिनो नै थ' लोगोफोर नोंथांमोनाबो बे लकडाउनाव बे गरमाव सान्दुं गोसायाव माहाय रिफ्रेशमेन्ट लानो लुगैदोंबा बेयाव फैदो ओमफ्राय बेयाव दुगैफैनोबो हागोन आंबो दुगैगौमोन नाथाय आंहा ड्रेस लाबोआखै मोजां सान्दुं इसां दुङाबोला मोजां जागौ चारों तरफ एकदम ग्रीन थिं थांनोसै सान्दुं गोसा गोसोम जाखावजोब्बाय अबस्था गैला बार'ताबो बारबाय नालाय दुकान पुहारफ्रा बन्द जाजोब्बाय साहा दुकानबो जेबो गैला जेबो मोनजाला बिदिनो फैनांसिगोन थांनांसिगोन आरो न'आव मा बुंबावनो उपायथ' गैला थ' लोगोफोर दिनैनि थाखाय बेसेनोसैमोन आंनि बे भिडिअखौ लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो बावगारनाङा आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावगारनाङा थ' बाय बाय see you in my next video